जिसु सवहाय हानाय काहामनि आगु सुनाय र कायतनि हाव बर नि बान्ता तंग जिसु सवहाय हानाय काहामनि आगु सुनाय र कायतनि हाव बर नि बान्ता तंग बरकनि तंग थाय तंग बरकनि सकात बतंग बरकनि तंग थाय तंग बरकनि सकात बतंग बुइनो सुबामा तंखे कायतर बनन सुबाना बुइनो हामजाकमा तंखे कायतर बनन हामजाकना बुइनो खायरकमा तंखे कायतर बनन खायरकना बुइनो रमा तंखे कायतर पुलानो चिनी कक्टो मथुमलाय बेलेकन हामबाय जों तिनी चिनी रामचन्द्रघाट कन्स्टिट्युएन्सी नि बिसिङ खबजाक चिनी उपेन्द्रनगर एडीसी विलेज कमिटी नि बिसिङ खबजाक चिनी सुन्दराय कामिनी चिनी ताखुक राकेश देवबर्मानी नक जों तिनी चिनी तिप्रा मथानी रामचन्द्रघाटनि जो त तिप्रा मथा लिडरशिप जों तिनी जरा नावै तिनी बनो जों कायसा नक तंग्रब तांगारि राखा जों थानाय जराव चिनी ताखुक राकेश देवबर्मानी साजला 6 years नि खरे चराय तियो खुलुग थिमानि खनाव जों नायने फाइप्रो बिनि नक न जों नुगलांखा बिनि नक बेलायनो किसिक मिसिक तंगानि प्रॉब्लम मिन चारे कलिबो तंगो ते बर तंगानि बेलाय जों चालंगि दङ आवन बगै जों रामचन्द्रघाट तिब्रा मथानिंगै बोबाग्रानि अंगै जों डिसाइड खालायकिया जों जत्त रामचन्द्रघाट तिब्रानि जत्त लिडरशिप तिनि बाल खालाय जों तिन ताखुना जों नक कायसा तांगाय लायकिया आबनि यागुलो बस कांगो जे गभर्नमेन्ट होते जों बनरि थाय सकते तंगमनि बिन जे मान थाय तंगमनि जों बेबाक तिखलाय जों चिनि ताखुनि याफारनाय तांगे जों कगना बारबार आगे सामान दङ जों पाल के जों साल लौलायनि हिनि आमाकेन चिनि जत्त लुक्रो तिनि पाल खलाय चिनि जत्त लिडरशिप चिनि जत्त आरसिकानि जत्त खाकाम लिडरशिप तिनि फायाखय चिनि जरन लायका आबन बगै चिनि लिडरशिप बेलेकन हामबाय मारो तांगे बर तिनि नगनि सामन खिबोय तिनि चिन ताखुनो चुबानान बगै जत्त फाइलेमन बगै अमा हाकेन बसकां जराबो जों चुबालाय चिन लुकुरंनो जों नायकलै थांलायनाय दैबो तंखो जों जों जेफ्रो इलेक्शन पार्पस जों फिल्ड थांफ्रो ते 4-5 नुखुं बरग एकदम बेलेकन चुगिया बं नगरक्रै बरनो जों कग्रि बमा तंगो नेक्स्ट दिन बिसिङनो जों बरंनो सुबानान बगै जों जत्त चिनि सेंक्रारक तियारनाय जाक